সিলেকে নরক যে ডক্টর বিশ্বজিৎ দেববর্মনি কক্তমা নরকটা মশায়া নংনে আরো সাদি সরাই সরাই খাইদি কক্তমা থমনে বুজাকমনি সাদি আবহাই সাদি রক জরানি কক পাজারি বিশিংতে চিনি স্টেটমেন্ট অবনংনাই নাগি যে বরক কাহাম সামুং খাই দङ बिनि बाथाय गाहाम नंनाय नांगौ गाहाम मा अंनाय गाहाम अंगाबो नांगौ फियाबा नों दिनि नगो बुफां गाहाम जात गाहाम हनै बुफां जुदि काइतलां खाके हाय काइ सिमिरे खनैया बर जत्न खाय नांनाय बर सातुं बोसोर नांना नां दुइ बोसोर लुना नां बर बोसोर तरखे ताम खाय नां आल बेबनो जे बुफां काइया फुरनि सिमि एबा काइ दंफोरनि सिमनो प्रिपारेसन नावै मा तैदलो आबा हायो जे डॉक्टर बिश्वजित देबबर्मा नि कगनतो आंबनो स्टुडियो रिंगै दादाक सिदाक इंटरव्यू नाय आसाक बिनि जे पीएचडी डिग्री नि सिमि सेंगै बिनि सामुं हुमुनु किच्छा मा चेरनाय अदरवाइज जों ताइ गोबां कक सागालाक तामनि हिनबा सामुं गाहाम उइ दङ हुगांके गाहाम खाइ दङ जुदि हामबियांगै दंखे दङ हामबियांगनाय किन्तु गाहाम माने तामो ननो आं जे नुमनि तो बरगनो रां चुबावो बा टम टम रक इ रिक्शा रक पाई बैंक बाय सालायनाय इनस्टलमेंट हिसाब जिरो डाउन पेमेंट रो जे गारि मानाय बरां मा सुइनो दङ फियाबा ओ आमहाय लाकाय रेनाय बा आबहाय जे सुनाय आबो किन्तु बैंक सि डॉक्टर बिश्वजित नि याक्ते जे बैंक रगरुओ और बैंक नो फुरुक जाग्लिया आबो बो बैंक रखा बोसोर पार्सेंटेज खाई रखा ताई जे ताबुक लुकुरक पार्सेंटेज जे इंटरेस्ट रेट दंमोनि आबो बोसोर लीगल इलीगल आबो चेयरमैन दंखो आंवासिबो साका आबोनो कारि आंते गोबां कक साया फियाबा जे बरक माननाय रक बेलाय खातुंजाक खासरांलाय दङ आं नरनबो खासबाया नरक जे कक रुइनाय डॉक्टर बिश्वजित कक सालायै गारि नाखा नरक हामका सुलाय जादि सुया गाकले जोंजाल फाइ मानो के ओ सुलायमानि रां सै बेलाय दे गोबां दंखा आबो नरक केपासिटी अनजायनो नरक लायदि आरो सिंकुल कक साना करै फियाबा डॉक्टर बिश्वजित काइसे कुइसु कक ब राजनीतिया आनबो राजनीतिया नै सापानो राजनीति साफल कक सामानि बागै जोंजाल फायो उसकाङाव खरचा बरक बुजाखा बिनि बरक खनिखानाव ओंखाय किन्तु बुजाक लाइबानि बुलाइमानि आबो तो केस राइखे सल्युशन अंगो जों आबनो चेरि सारेन थाकाकेनो ओ जे बिनि सामुङाव तामसारिनाय मिनिक सामुङाव याग रक चिनि नाङै फालोदा पाथरा अंनो बा तामसासिनाय ओ मिनिक रक पाथरा अंगै थांनो आबोगैनै आं अ कक साया तमानि सय कक गांकै जे अंगै तमानि कक मानो जदि तुमनो सानायनि गांकै ब बिनि कक सातानिवो लुको हामक्राय सामुं तांनाखे ताङै तंदि आबो जत्तनो वेलकाम खायो किन्तु लुको हामक्राय सामुं तांथानिवो बड़ बुइनो दाति रक कटकटोंगानो कोन एकटा नेता रकनो ताबो पार्टी नि बुमुं सावै तामसिकाबो डन रक ताम रकनि कक सावके बिनाव राजनीति इंगै थांगो इकाय बखे काहाम दुनियाखे हानिया आम हायरके कक साकाके बिनि जे मानसिकता मेंटालिटी बजे कक साइ दंमोनि आरो वो नुकजागो स्वार्थ रक किसि बिषय कक बर मात्र नाबो दंनाय किन्तु आम हायरक साया दंखेनो जानाय तामनि हिबा बरकनि बागै काहाम नायनि बरक बुइनो हानिया सावै मानिया बुनो हानिया साकाके बबिनि हानियानो फुरुमानि कलायो अरो तो सुजा कक्सि ओके बो लुको हामक्राय सामुं खाइ दंमोनि जागाव आं बरनो साकबाय थां साका साजा निन काहाम सामुं खाइ थांनि बुइनो ता सेजादि ता सेलेंनि बुइनि हानिया ता सारिके बो राजनीति इवमन कुबलिनाय नेता रक नो तामो रक बाय तुलना खालायो सै रक बाय तुलना खायो नेता रक नो आमाहाय रक काके बिनावो बावैसो फासिन बरनि थामसि जेकुनु पार्टी खाइ दने जत नेता न साइ दंगे जत पार्टी नि बनो जलिनाय इके आबाहायरनो खुगनारनि कक सालायनि बेलायखे दरकार इनका का जागाव बाबाहायरनो कंट्रोल खालामनाय दङ आबगै बुलाय तगलाय रिफिरलाय तामो सिक्रेलाय केसलाय इंगै दङ आबगै आंगारो बेसि इंटरफेयर खादिनि मचोनिया तबे बो गोबां मा कक सातादिव काइसे कुइसो जायां जाखे बुइखा साजागो इनका आबाहाय लायखेनो जे घटना आंलाय थाङो उसगाङो तामो सिमना आमचायो काइसा पुल टाङै दंमोनो बद्र जतलाङि रगो हा मिल खायनो आबो काहाम कक किन्तु ब ताबो ओ जे बकगला लाई रगो सापमानि आबोनि बागि रगो बाक्सा जलि जाखना गाके आबाहाय रगो तैनै
KYC ke jaka bor lai khe keno bo u je kaham samung tangmani lugise ano nokol kena nangro hrigo je samani abo je borno ekta nirdishto borno songjali sai dongke borok sabu babe choli nai jaja yang nai ereng kok nai nungkhala lukuri bagi khe kaham samung tang tongo অথচ বুঝবো সেজাও বুঝা হামিয়া সাও কাকে বুই হামিয়া সাজানো মতো ইনি খুবই নং তো কাহাম বলে বরক ইনকে নি খুবই হামিয়া সাজা কাঙ্কে বুই চাজে ইয়াঙ্গো তিকো আবা হাইদিন বাগিনো বুই গংমা প্রেস মিট দ খাই দংখা যে নি কাহাম সামু ওবা जों तामनि केबेनानि आमा हाइनि तिनि कि हासे तामो खुवाइ चमुनि ना इनको हेजामारा ब्लॉक तिप्रा मथर प्रेस मिट खाइ साका खनाय जि बरनिको पुलियानो चिनी मेडिया फ्रेंड्स अंगनो तै चिनी ओनि सुजार नाय दंगायरो नंगो चिनी खानि हामजामा यासाबो जों बिब्रमथानि सिना ब्लक कमिटि नंगै किसिसा सोनार बिसिओ ओ जे लामा थेमा तयै आबो किसिसा बुल बुजा बुजिंलाय दंखा जेता कुबैयाबो बुइसाइमि एक दंखा गारो कुबैता मा कौन सानाबो जों दिनि अर मानु तो खाया अब जेता कुबुय के अब न जों तिप्रा मथा फाइमान यागल लामानो जों गोदाल गाय बान दुइ ब्रिज फलिं बयदिका रिमानि फि दिलिया और लास्ट नि जे वाबि कत फुक्रो आबर सपित लां थागा बनो गावे एमन तुइ बांग आरो नों जेसे पाना अब खामगे थिदि अब जों नार मैया गागे ओ बान क थेरि थाखायबो आयंगो बुसकांगो ते साकाओ ते 7 फेमिली दंगो बक तियो कचकलाय दंगो बंग न पुरा टिबिसि गं दंगो गाय ओ जे बान बायमानि लगलगिना जों रिबु दहका एम ते निसा सं फायदे बेका नायमो यागल बर साइकेल आंगा मन थेनाय गाबनि उलन जों एस डी सार तुइ जों फुनुका ओ बान ताङै माने बुदिके थेगाखै जों न जाहाथे आं बुं सागा ओ जे 7 फेमिली बंगनि ओ नक बक खाम दंनानि गयांबो लामांनानि गाव बाहागिं नायबा नबो ओ लामानो जों गामगे थैयांगो आयं पाकारि हुइ आ कजादै तिलाय मा कैस नाम्बार ने बक्स कालबा सिस्टेम आ साकदै लामारि हुइसे ओ मा सुनामनाय अबो भाइनो थेरि मा बेयाव बंगिया गाय अबन बागनो जों अबन किसा लेवि दंखा अब जों या दियम साजा गाय को साता गायसा सिको या जे माले फेमिली बो थेनानि कंगनो पग रहजा गाय अब सिनि ताफक बिसजि फाइकेना आरो फाइनु फाइका गोबाय का नु खाकाय अबनो इको थेकाता गाबो सुदु थेमा बायदि दुनिया ओ बागे थेरि गाय अब हाय हाय गनाय निनि बिसाब कुन दिलु काटुङै अब थेका माने वादि बायदि थांकाबो हासि गाबनो माने प्रिप्ले नङा थेना हाका बुति बुति खाय खायकाय ओ बान लंग टाइम तंनो अब चिनि नासिमु आवन बागे जों माने किसा नासिमा तंका यागा थेना हाका बसं साजो सानि बिसिं बेरन थेसिमा ना बन जिं पवासे रां बायनो कुन सरकार फाननाय अब अब हायता गाबन दै जे आम थिं तंका आपनो बर बुजिलिया गोबां मा सागाबरगो जों गेते थाइसे सागा तामो आरो दैमाया आरो जे जों कटमा वाटर सप्लाइ कारिमानि अनेक बालक जात बिसा गानाय थागोना गाबो जे कायसा बागान दै कारेन्ट थाना नांगौ इनको बागान मालिक से अब बियाति तारसे रहोया गताम खायगा जों आबो तार होयांगै उ तारनो कसम ओ प्लास्टिक थेजा केबल ओ बाइक बद जों रहो नाय हायपनो अब काबर खाया आ कारेन्ट तारसे सय थांगो आनि बले इनके तामुगा जों बनो जों साका अब हातला दिके तार बारलांखिनाय कारो तार थायगे जों भागे बं दै थानायबा बंगा पारानि बरावनो जे जों दै खानाय दै खुरिबा पन्दसे बं पारा बराव जे कारेन्ट होयगोन ताखेन दसाला गाबोन मिया कायसा भिडिअ भाइराल दंमानि अब ओ जे बुरि दल दल बरक जोंनो हिया कारै उ जे जागा मालिकनो सावै कागे बर दल दल खाय थाङि जरि सावै कखदरे बाङा गाय जों तिनि खाना बिसि बं दै खानि दिमोन ताबो ससियेल मिडियायाव दंमानि जेता बान थेमानि नतियै सय कुबैयाब तो बुसुक साइमिया अब नरंनि फाजिंते बुसु इलिगेल बु साइमिया बान थेमानि सा तिप्रामा थानो जे माने माना रखाय हाय मामा जरति बुसु जरति कुबै नं फाजि ताम अब थाना बगिन सिति नं रिंगो जे दिनो बर बान थेना फाइगाव दिनो
Ani kaisa Gonganagar Jogobondhu program tongo. Ngar dong dinang kor bangka. Ngar ban thena phayo. Ngar hai thamko sible. Nung ban thena phagi theri di. Oto so pia ba kahang nai theri di. Jate yang sakani je sat family borgo no safety tongnani ko ban do safety tongna kam nai theri na di. Kangkok sible sini samungsi patlo kok sajaga. Ngakai abo kundi na panat tibram pathor ar kebing yata ang iko naiban pore thangi nai ar paramborong miya kok salakya bongno saka bokso no tibram pathor kebing ni bote thepaili ang saka nor khobori dibono nangkai ang ar sabung tongo di dikhlaioi bo tibram pathor leader ka saphai obo nai ang samkharin sai kabja phadule bo theka kangko wedang ada mothe klangna baro kangko thiri di nengaro ada madang thiri ti brahma thoron bilang khaya bung yable thiri ja kang thiri di thiri kai thei kala nengaro kaise paro no ulta pula hai tang kok sabai ba no to jini pate hote ke mana khani kri kang kok sible bo theklan di bok je sabo ate kok sabana tagbini kok sakhe do jotono যেহেতু বো সামং খাম খাই দङ সারতিরা ফরম সাইমানে নুক দङै बिनि एगेन साके बुयान सावदै फां माने ना पियाबा नरक बुसुक दिनि बिसिङो बुसुक दिनि सिमि नरक बन सिनि आं साइमा आंले बकल सिम साइमान बन आं सिनि जांनो कासिया बसिनि आमसानि बरंनो आप्रु जोंनि एनजिओ खायतों तिब्राम था बो एमालाय बो सालसा को काम साबिका सोनाराम बाजार खायै बाजार डेभलप खायना ए खायना आरो खायना नै आबो बिसाजों आंबो बाय जों मिदि बन्द खालि गया कमथि खाला गया पियाबा बिनि कुबै कुनु सामनु जाया लगे काम गाबो बनो कया कय आनि साला कासे दङ को एक्स आर्मिटा इंगे बो रिटायर पेमेन्ट परे बो राबार बेजा खाय दंखा इंगे बनो राबार ताम बनो राबार नि कागजता लाइसेन्स खायरिना हिनै 26,000 रां नाखा आंनाव थाङैना बो नों बिजनेस खायगायना थां सोंगिदि आं राजकुमार देबरमा सिमनानि आंनाव थाङै बो तकला भानाय माइसारि वै बना आरो लाङै आमतेके कक सालायनो बरा आं 26,000 हरि बो लाइसेन्स खायरिना कक आपुर माइसारि दिन बसाव आं अक्सफोर्ड होइते आं डक्टरेट बानजाखनि दा जाय गाहाम कक जों डक्टर जेहेतु डक्टर तिन आमतानि गोसो प्राउड माखायब्ले पियाबा आं बनो जे रेसपेक्ट में बानी आं असु रेसपेक्ट लिया आपुर सिबि बनो जेलासे जिनाहि बरांगलां माने ताक बो आन पुंजी खजाया पुंजी हाबिया बो भाइके दंखा ने जदि बो जतनि न जत आमताइ थाङै जत सारात्रिबो थाङै बो सामगाम खायो बनो फ्री अटोयो अनेक जागा सामगाम काम खायो गाहामखौ खायदि आबो केबिया गामि थेले बतां रिया बादो साग्रादि नों जदि आसो बर गाहाम गाय दिनि हामजां माने बुखारो दङ गाय नों नि सामं खायमाने कुनु बुखाव कुनु खर्ता करके नों खाय दङ गाय नों सालसा आंनो साना नांगिया आना रांनो नों हाय खाय दुन गे नों तामो न नासिगि ताम खायनो बागे नों जे अर खायो अ सामंनो नों अर खायबेया बे जुनो जे ताबो ब्लेम खाय दं आबो नों सिउ नों जे नाय तोय नर भगवान सुबि बो बुसु कुइ बे सामं खाय दं आरो जोंहार केबियाबले खायदि डेभेलप खायदि नों सिन आमसायनि अनेक बरक खिलाय दखा आमसायो सामं खाय थांदों तिब्रा बथर केबो किन्तु जों केबिया खायफेदि जों दाबो न साइड न खाय आरो खाय सासबो कालथनि नों जेबा बे खाय गाबो तलानि हाना हरै कालबार लामानि कालबारा तुइ बेरा याको बलाम आरो कुनु अंक बकरि कुनु आरो हा हाबो आबो कुछ फुकरावन खायगे न गाम खायख्लांनि दा बरकनि साउन्ड खायगे न गाम खायख्लांनि जाहाथे सारा बছर अब दंथाना जा अफलान बायदिबा खायनाय ब्ले नों आरो नों ताकले थेरो ताकले बायथांगो खालि थेरगो खालि बायथांगो न अबागे रोङियाब्ले सरकारनि राफन न बिसि बुसु ले जाय दसखाला आरो ते सरकारि सामु नों तिनि थांगा आं सानि क्या खोना थेर पेमेन्ट आवबो याब्ले बन गाथ प्रसेस दङ
Gabo to khana kong sung nai nai a kok sung sai gap jak